आथिखालाव जि महामारी कर'ना भाइरास बा कोविड-19 बे इनफेक्शननि जि बिबाङा भारत नाङै बांनायनि सायाव बांबोगासिनो दङ आरो आसामावबो गुवाहाटीखौ लानानै आरो गुबुन गुबुन जायगायाव बे इनफेक्शन बा इनफेक्टेड पार्सननि अनजिमाया सानफा एफा बियो बांबोगासिनो दङ आरो दासान्दि भारत सरकारनि डाइरेक्टिभ मथे आरो लोगोसेयैनो आसाम सरकारा भारत सरकारनि अर्डारखौ फालिनानै आसामनि बायजोआव थानाय आसामनिनो थागिबि जायफोर सुबुंफोर स्टुडेन्ट हिसाबै दङमोन आरो लोगोसे खामानि मावनो कम्पानियाव थाहैदोंमोन बिजनेस मावदोंमोन बा साख्रि बाख्रि मावनाय बिथांमोनखौ बासनि गेजेरजों इन्डिभिजुवेल भेहिकेलनि गेजेरजों आरो स्पेसियेल ट्रेन सार्भिसनि गेजेरजों दिनैहाय आसामाव लाबोफिननायनि बा आसामाव थानाया गुबुनाव थांनायनि थाखाय गावबागाव रायजोआव थांनायनि थाखाय जि हाबाफारि सोलिगासिनो दङ दाख्लैनिफ्राय आसामनि श्रीरामपुर गेट आरो सागुलिया गेट बे मोननै लामाजों आसामनि गोबांथार सुबुङानो आसामाव बा गावनि न'आव फैफिननो थाखाय बिथांमोना दावबायबोगासिनो दङ आरो गोबाङानो सफैबाय दा बिनि थाखाय श्रीरामपुर गेटआव आरो सागुलिया गेटआव स्क्रिनिंनि बेबस्था खालामनाय जादों आरो बिनि उनाव कनसार्न डिस्ट्रिक्ट गावबा गावनि जि हम डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टनि एड्रेसखौ नायनानै जिहेतु आसाम सरकारा मोनब्रै जनाव गुवाहाटीयाव क'क्राझारनि साइ स्टाडि सेन्टाराव गुवाहाटीनि खरुखोजाय आरो जरहाटआव लोगोसे तेजपुर इउनिभार्सिटियाव मोनब्रै जायगायाव जन हिसाबै बिथांमोनखौ 14 साननि थाखाय क्वारेन्टाइनाव दोननायनि जि बेबस्था लादों बे क्वारेन्टाइना कम्पालसरि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायगोन जे जायफोर बर' फिसाफ्रा बा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला स्टुडेन्ट हिसाबै बा खामानि मावनाय हिसाबै बिजनेस मावनाय हिसाबै बा साख्रि मावनाय हिसाबै दंहैयोमोन बिथांमोना जोंजोंबो जगाजग जादों आरो बासजों ट्रेनजों भेहिकेलजों बिथांमोना दिनै हाबफैबाय आरो फैगासिनो दङ फैबावनो दंबावो गासैनिसिमबो जोंनि गुरै खावलायनाय जाहाथे आसाम सरकारनि हेल्थ डिपार्टमेन्ट आसाम सरकारनि पुलिस बिफान आरो आसाम सरकारा जायफोर गाइडलाइनखौ बायजोनिफ्राय सुबुं फैनायनि थाखाय बिथांमोना थि खालामनानै होदों मिनिमाम 14 days क्वारेन्टाइन बेखौ बयबो मानिनानै सोलिनांगोन आरो बियो जेबो पानिशमेन्ट नङा बियो नोंथांनि सेफ्टिनि थाखाय बियो न'खरनि सेफ्टिनि थाखाय हारिनि आरो रायजोनि देशनि सेफ्टिनि थाखाय दा बेखायनो नोंथांनि सेफ्टि आरो न'खरनि बयनिबो सेफ्टिनि थाखाय जों बेखौ मानिनानै सोलिनांगोन लोगोसेयै दिनैहाय जि जायगायाव क्वारेन्टाइननि बेबस्था खालामदों बे क्वारेन्टाइन सेन्टारफोरनि जिखिनि केपासिटि बे 1000 बा 2000नि बारा नङा नाथाय फैनो गोनां अनजिमाया दिनै सिगाङाव बुंदोंमोन 20 लाखनि जोंहा सुबुंफोरा आसामनि बायजोआव दङ आरो फैथारनो नागिरनाय मानसिफोरा जाबाय 6 लाख आरो दिनैहाय आसाम सरकारा आरो बुंफिनदों जे जोङो 2-3 लाखनि बारा सुबुंफोरखौ जुदि लाबोयोब्ला बा बयबो फैयोब्ला जोंनियाव माने गिदिर मोनसे क्राइसिस जागोन आरो मोनसे डेन्जार सिटुएसन जागोन बेजों चेलेन्ज खालामनो थाखाय जोङो नाजागोन खिन्थु बियो जोबोर गिख्रंथाव बेखौ आसामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बा चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांमोना खावलायगासिनो दं बुंगासिनो दङ दा जायफोरा फैनो नागिरदों बिथांमोनखौ आसाम सरकारा लाबोआ होननानैबो बुङाखै लाबोनाया बयनिबो डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि भारत सरकारा बुंदों जे गावबागाव रायजोनि सुबुंखौ जाय थांनो लुबैदों बिथांमोनखौ लाना फैफिननांगौ होननानै दा बेखायनो दिनै आसाम सरकारा डिस्ट्रिक्ट जायफोर कमिशनार दङ डिपुटि कमिशनार डिस्ट्रिक्टनि बिथांमोनखौ खावलायदों नडाल अफिसार हिसाबै बिथांमोनखौ दायित्व होदों जे जायफोरखौ क्वारेन्टाइनाव लाखिगोन बिथांमोना कम्पालसरि थानांगोन आरो माखासे सुबुंनि जि सिम्पटम जि माने बिथांमोनखौ टेम्पारेचार टेस्ट नायो बा हेल्थ चेकआप खालामो बा बिथांमोनखौ मेडिकेल टेस्ट खालामनायनि उनाव जुदि नर्मेल मोनसे हेल्थ कन्डिसनखौ मोनोब्ला बिथांमोनखौ गामि ओनसोलावनो गामि आफादनि हेफाजाबै गावबुरानि हेफाजाबै लकेल थानानि हेफाजाबै लकेल साब सेन्टार बा हेल्थ डिपार्टमेन्टनि हेफाजाबै गामियावनो क्लाबनि न' स्कुल न' बा गामियाव ओरैनो थानाय जायफोर न' दङ बेयावनो क्वारेन्टाइन खालामनायनि थाखाय आसाम सरकारा कनसार्न डिपुटि कमिशनार नडेल अफिसारखौ डाइरेक्सन होदों आरो बेखायनो दिनै इसेबां बुरजा मानसिया जिहेतु आसामाव फैगोन खेबसेयैनो फैगोन
फैगासिनो दङ बिथांमोनखौ दिनै लाखिनो थाखाय थोजासे जिहेतु केपासिटि बा सिटनि एभेलेबिलिटि गैया दाख्लैबावै क'क्राझाराव साइन्स स्टाडि सेन्टाराव जि क्वारेन्टाइन सेन्टार दङ बेयाव खौरां लाहैनाय जादोंमोन आरो बेयाव 1000नि बारा केपासिटि गैया आरो बिनि उनाव 1000नि बारा बेयाव सुबुङा सहैनाय जादों दा बेखौ मेनेजमेन्ट खालामनायाव एडिसनेल क्वारेन्टाइन सेन्टार बानायनो गोनां जादों आरो गावबा गाव डिस्ट्रिक्टआबो लकेल लेभेलाव क्वारेन्टाइन सेन्टारखौ बानायदों खिन्थु बेयो जोंनि थाखाय थोजासे नङा दा बेखायनो गामि आफाद गामिनि दैदेनगिरि धोरोम नि आफादनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक आरो जिल्ला आफादखौ जोङो डाइरेक्सन होदों आरो गामि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादा लाइजाम हरदों जे बे बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ जोथोन लानांगौ बिथांमोना जोंनिनो मानसि जोंनिनो न'खरनिनो आंगो फिसा बा जोंनि असे आरो बिथांमोनखौ जोङो रैखाथि गोनाङै न'आव लाबोफिननानै बिथांमोनखौ जोङो मोनसे सेफ पजिशनाव दोनना जाहाथे 14 days क्वारेन्टाइनाव दोननानै बिथांमोननियाव जेबो जुदि बिदि सिम्पटम्स नुजायाब्ला जोङो बयबो न'आव लानानै फैफिननो हागोन नाथाय ओरैबायदि खालामनाङा जे बै मानसिफ्रा फैनानै दिनै श्रीरामपुराव गसाइगावआव खबर लादों आरो जों दावबायहैदोंमोन जे गोबां मानसियानो खारखोमाबोदों गेट मोनफैनायनि उनाव गुबुन गुबुन साबवे लामाजों बिथांमोना खारखोमानानै फैदों गोबां लामाफोर दङ बे लामाफोरजों बिथांमोना पुलिस आरो हेल्थ डिपार्टमेन्टनि मानसि नुवालासे हरनि समाव खारखोमादों आरो बेबायदि सुबुङा जुदि फैनानै गाव जुदि दावबायनाय समाव बा रेड जननिफ्राय फैनाय समाव अरेन्ज जननिफ्राय फैनाय समाव इनफेकसन जानानै फैदोंब्ला आरो बिनि उनाव न'आव थाफैनानै जुदि बियो मिनिमाम डिसिप्लिनखौ मिनिमाम जायफोर नियम निति दङ बेखौ मानियाब्लासिनो न'नि मानसिजों जुदि बिथाङा जानाय लोंनाय बा थाफानायाव जुदि लोगोसेयै थायोब्ला गामियाव लोगोफोरजों जुदि थाफायोब्ला बिनिफ्रायनो जुदि गोबां मानसिनियाव जुदि बांलाङोब्ला बिनि थाखाय रेसपन्सिबिलिटिया सोर जागोन आरो बे मोनसे गिख्रंथाव थासारि दा बेखायनो गुवाहाटीनि बे जाय मंगल साहानि जाय दखानि बा बेपारि बिथांखौ दाख्लैबावै पजिटिभ मोनदों बिनि उनाव बिथांनि दखानाव फैनाय 15 सुबुंखौ पजिटिभ केस मैया मोनदों दा बे मोनसे गिख्रंथाव थासारि आरो बिनि स्प्रिडनि जि अनजिमा बे माल्टिपोल जायो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गले गले गुरै खावलायगोन बर' आइ आफा रायजो राजाया सांग्रां जानो सम जादों बर' आइ आफा रायजो राजा गामिनि दैदेनगिरिफोरा आबादखौबो मावनांगोन जोंनि फरायसा फरायसुलिखौ लेखाबो मोजाङै फरायहोनांगोन जोंनि रांखान्थि थासारिखौबो जोङो मजबुतै लाखिनांगोन रां खामायनायनि हाबाखौबो जों मावनांगोन दैनन्दिन जोंनि जि हाबाफारि दङ लकडाउना जिहेतु रिलेक्सेसन जाबाय आधा नाथाय जोङो नियमखौ मानिनानै सोलिनांगोन लकडाउना रिलेक्सेसन जादों बिनि मिनिङा बे नङा जे बेमारा खमायबाय बेमारा जोब्बाय बेमारा कन्टिनिउवास बियो बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ आरो बांबावनोबो हागौ दा बेखायनो लकडाउनखौ जोंनि रांखान्थि थासारिखौ मजबुत खालामनो थाखाय बा जोंनि दैनन्दिन खामानिया सोलियो हाजिरा मावनाय थेलावला रिक्सावला जोंनि जि बा नोङो मैगं फाननानै जानाय बा जोंनि आइ आफा खेथियकफ्रा जाहाथे गावबा गावनि मुवाखौ फाननानै हाबाफारिखौ मावनानै रांखान्थि बिथिङाव जाहाथे सोलिनो हानाय जायो बिनि थाखायसो लकडाउनखौ रिलेक्सेसन खालामदों दा बेखायनो लकडाउननि समाव जोङो बे नियमखौ मानिनांगोन आरो बायजोनिफ्राय जायफोर सुबुङा गावनि गामियाव फैगोन हम क्वारेन्टाइननि थाखाय बिथांमोनखौ दैथायहरगोन गामियाव साथाम जा सासे जा साबा जा जोङो गामियाव जोथोन लानानै खौरां लालायनानै सिल स्टाम्प जुदि मोननै बुनाय नुदोंब्ला आखायाव बिथांमोना जुदि आलादिङा लामायाव जुदि बेरायलाबायदोंबा गोसोबायदि थारलाबायदोंबा बिथांमोनखौ जोङो बुजायनांगोन आरो बिथांमोनखौ जोङो बुजायनानै लांनानै क्वारेन्टाइन खालामनांगोन हेल्थ डिपार्टमेन्टनो पुलिसनो जोङो खिन्थानांगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जोंनि हारिखौ जोंनि रायजोखौ जोंनि देशखौ जोङो बासायनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गुरैयै खावलायगोन जे बयबो जाहाथे क्वारेन्टाइनाव थानो गोनां बायजोनिफ्राय फैनाय जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि कम्पानियाव खामानि मावनाय बिजनेस मावनाय साख्रि मावनाय बयबो गावबा गावनि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ जाहाथे जोङो बावगारा नोंनि सेफटि गुबुननि सेफटि जोङो नोजोराव लाखिनांगोन आरो बेखायनो बयखौबो बे मिनिमाम जिखिनि 14 daysनि क्वारेन्टाइन सेन्टाराव जा बा हम क्वारेन्टाइन गामियाव बा न'आव जा बेखौ जोङो फुल्लि जोङो मानिनानै जोंनि जिउखौ जोङो बासायनांगोन न'खरखौ बासायनांगोन हारि आरो देशखौ बासायनांगोन दा बेखायनो आङो बयनिसिमबो
बे समाव बे महामारिनि समाव बे खैफोदनि समाव गासैबो नेम नितिखौ फालिनानै नैबे फैबाय थानाय जों समा जोंनि थाखाय भेरि क्रुसियेल भेरि चेलेन्जिं आरो बिनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रानानै बे जुद्धखौ बे दावहाखौ बे कर'ना भाइरासजों जोङो जुजिनानै जों देरहासार जानांगोन आरो बिनि थाखायनो बयबो सांग्रां जानो थाखाय आङो खेबसेबाव रायजो राजानिसिम आङो गुरै खावलायबाय।